cover करते cover your legs with sand बीचआव थांगासिनो चेन्नाईआव फैनानै बीचआव थाङाबाथाय मा नङानलाय ओमफ्राय बेंगलरावबो थांगासिनो नालाय ओंखायनो एसे नायस्रा लांसै with that said good morning everyone welcome back to the channel आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नै एसे ज'आनो साब्रैजों बीचआव थांगासिनो हा नानियाबो बीच थांनो होनबाय थानायखाय एसे नायस्रा लांसै सिङाव थांनो मोना नायनोसै होमबाबो एटलिस्ट बीच सफैबायथ' खुनुरुखुम लामा सेरावनो पार्किं खालामबाय दा सिङाव हाबनो मोना हाबदों हाबनायाथ' मानसिफ्रा मेरिना बीच बेनो चले मास्क अंदर होना चाहिए ना सैनिटाइज करो आसला जोंना हाफपेन्टसो गाननानै फैखादों नायगोन बहुत दिन बाद बीच फाइनली अयो गिर गया चलो टेक दिस टाइमा खालि 7:30 जादों सान्दुंआ थिं दुंखाबाय ओरैहाय लाइट हाउसआ बेनो जाबाय मेरिना बीच दखानफ्रा दामानि बन्द जोब गासिबो जेबो खुलिनो मोना बाव थांनायनि सिगां मोनसे फैनो मोनबायलै सयसेबो सानदोंमोन फैनो मोनगोन ना मोना दिनै मोनसे गोदान जिनिस नुफैबाय आं बीचआव फुल CCTV केमेरास दंजोबो जोबजासिम मोजां जाबाय सेफ्टिनि थाखाय मानसिफोर फैयैखाय एकदम बीचआ साफा प्लेनखा गोजौ गाहाय नंथ्रा थाबायनो फाइनली कौन पानी लेके आएगा इन्हों पानी लेके आओ जाओ नहीं ये दो लेकर रहेगा हैं ये पानी लेके जा जा रहे आजा नीचे आओ नहीं नदी में आजा पापा है कम है पापा को पकड़ ठीक से पीछे अरे जो पानी में उधर गर्मी है कुछ नहीं होगा उधर देखो पानी में देखो ओ नहीं ना सारहैनो नागिरदों मालाय ना सारग्राफोरखौ देखायगौमोन किन्तु बै खनायावसो थायो मालाबा फैबा देखायफिनसै मास खुलिसैलै एसे थान्दा बीचआव फैबाथाय थांनो बाखायो आराम दैयाव बिदिनो गेलेबाय थानो मोजां मोनखायो बिराद मिस खालामखादोंमोन आं फैबा फैनानै नुलाङाबा खुनुरुखुम दिनै फैनो मोनबाय नै गानोबो मोनबाय
दै फिनो मोनबाय दिनै आगरनि दै उन्दै समाव माबायदि गेलेयोमोन बेखौ देखायनो आं नोंथांमोनहानो आथिं फबनानै न' बानायोमोन गोदोनो ऐसा करो महर cover your legs with sand ये कौन ये क्या ऊपर पर उधर हाँ थोड़ा सा पानी डाल दीजिए ये घर बन गया देखो अच्छा सा घर बना अरे इनो पापा का घर बन गया ये देखो क्या मिला ये बैहाय ना सारग्राफोरनि बेसेबांबा बुरजा नाव दं देखायनि आं र' तो एरोप्लेन माय एरोप्लेन स्टोरी याद है आपको शैडो और मनु नावा नायदो माबायदि ना सारग्राफोरना जे आरो नाव इसोर जेजोब फुरा बट ओरै दाब्लेब्ले जाखायो बिसिना बटआ नै जेआ नै बेसेबांबा गिदिरखा मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा बेसेबांबा बुरजा दं जेफ्रा नै लाइफआ माबादि ना सामफ्रामबो दैयाव ओंखार गाज्रि खालामबायलै कर'नाया बे साराफोर साइडआव दखानखौ नुदोंना बन्द'जोब एटलिस्ट एफा एनै खामायोमोन बिसोर दा गैया बन्द'जोब नायगोन अच्छा मैम को क्या बताएगी इनो किधर गई थी बीच बीच चल I went to beach in the morning for a walk. बेरेफुंजानाय फैयाबाबो लाब गैयालै सान्दुङानो ओरैबायदि गोसा जाखायो गुसु गुसु मोनथारो ओंखायनो 5टासोआव फैनो हायोबा 5टा 5:30 राइट टाइम फैनो बीचआव इधर बे जाहैबाय ओपन जिम पार्कफ्राव बिराद मोनो बेबायदि ठीक है ऐसा करते हैं इधर हम दोनों साथ में करते हैं करो मैं भी करूं मैं घूमता भी नहीं You turn once again, at you just. चले बे जाहैबाय मामा आर्थनि मस्किटो रिपेलेंट बेखौ मामा आर्टआ टेस्टिंनि थाखाय हरदोंमोन नोंथांमोनहानो देखायनो गासिबो मामा आर्थनि जेसेबांबो प्रडाक्ट दङ बे 100% नेचुरेल जायो बे जाहैबाय स्प्रे ओमफ्राय बे जाहैबाय पैचेस पैचेस क्या होता है पैचेस पैचेस क्या होता है बेखौ स्टिकार बायदि गस्लाफ्राव सिथाबनो हायो उन्दैफोरनि मामा आर्थनि प्रडाक्ट्सफ्रा गासिबो केमिकेल फ्रि ओमफ्राय नेचुरेलि बानायनाय ओंखायनो बेखौ मामा आर्टआ टेस्टिंनि थाखाय हरदों जोंनो मोननैबो थाम्फैनि थाखायनो उन्दैफोर बायहेरायाव गेलेयोबा स्प्रे खालामनानै बिसोरनि गस्लायाव नङाबा सिथाबनानै होनो हागोन जुदि नोंथांमोनहा बेखौ बायनो लुगैदोंबा आं लिंकखौ स्क्रिनाव होगोन ओमफ्राय नैबे क'डखौ इउज खालामनो हागोन ब्रह्म 2021 बेखौ इउज खालामोबा नोंथांमोनहा डिसकाउन्ट मोनगोन बे वेबसाइटनिफ्राय दस्रा इ-कमार्सफ्रावबो फानो बेखौ स्क्रिनाव नुगोन नोंथांमोनहा Amazon बेफोरबायदि वेबसाइट्सफ्रावबो बायनो हागोन मामा आर्टआ खिन्थु गावसोरनि एपबो दिहुनदों एपआव थाङोबा बांसिन नोंथांमोनहा सेल्सनि लाभखौ मोनगोन आरोखि स्प्रेया नै खेवनानै एकदम नेचुरेल जाहैबाय मस्किटो स्प्रे ओमफ्राय
बे जाहैबाय patches. Mosquito repellent spray'a 100% natural आरो लोगोसे safe insect repellent. बियो citronella oil, lemongrass oil आरो peppermint oil जों बानायनाय which repels all kind of insects. लोगोसे mosquito repellent patches for babies are DEET free with no harmful chemicals, insecticides or pesticides. नोंथांमोनहा बेखौ उन्दैफोरनावबो इउज खालामनो हायो गथ' गोरलैफोरनाव खिन्थु स्किन्सफ्राव दा लागाय गस्लाफ्रावल' लागाय स्किन्सफ्रा जुदि सेन्सिटिभ बा एसे एलार्जिक जानो हागौ ओमफ्राय जेला नोंथाङा बिसोरनिफ्राय प्रडाक्ट पारचेज खालामो नोंनि नामाव फांसे बिफां गायगोन लोगोसे बहाय गायदों बेनि डिटेल्सखौबो नोंथांजों शेयार खालामगोन कौन सा फैमिली Nuclear family. और आपके घर पे कौन कौन रहता है family, right? घर पे He celebrates birthdays with the family, और celebrates the मैं festival. और mom. Is it not Bihan? मा गोसोआव लाखिनांगौ प्रेशर दानिफ्रायनो Bihanes. नायनो अभी से प्रेशर Give है me your book, Bihan. How much you are able to write it? ये अप्लाई रियासला सीरियस तल लेनिया और ऊपर सुपर हाई फाइव Meher, what about you, Meher? I'm writing, ma'am. Are you able to write? Yes. Very good, very good. नानी ना दाखले बुक सफैदों ओमफ्राय बुकआ माबायदि कास्टमाइज जानानै फैदों देखायनो आं नोंथांमोनहानो नायगोन बे नानिनि फटक निफ्रायबो फटक बेबो फटक He should say the prayer tomorrow or on Monday. माबायदि कास्टमाइज जानानै फैयो बिसोरनि बुकफ्रा उन्दैफोरना नायगोन दाना गोदोथ' जोंना बेबायदिखौ साननोबो हायामोन जोङो सरिलै सयथिबो We will not be studying anything. Okay? गोसो गैया दिनै फरायनो